लोगोफोर आगसियाव थांनो नागिरदों जोङो जोंहा बिबनां लाहानियाव दिनै बाबु फिसानि ओंखाम दौनाय बेवहायनो दा ज' थांनो नागिरदों बिजाव जालि गोजा बेटारि गारिजों ज'नो फै सासेयालाय फै मेथाइ जासोबायहाय आंना बिजावजालिफोरा आगैमोना ओइनो बिखुनजोफोरा जोंनिया गोलैगासिनो लोगोफोरा बारा गोजान जाया जोंहानिफ्राय गामि दरनै बारबानो मोनो जोंहा आगै लाहानि न'खौ नै लोगोफोर सफैबाय जोंहा आगै लाहानि न'सिम फै राजा मा मोनजासिगोन ना दिनैनिफ्राय मा मोनजासिगोन मामाया नोंखौ दौसिगोन खिर संगासिनो नै आंना बिनानावा मोनबायानो खोमा दे ना मोनसिगोन सथा जाहांबावबाय आलासिफोरनो साहा होनोसै लोगोफोर रेडि खालामना लाखाबाय संगासिनो लोगोफोर ओंखाम मोनां मोनां जाबायानो मा जादों नोङो खुगाखौ हानाय मा जादों चकलेट अरेन्ज नै रेडि खालामबाय लोगोफोर राजा फिसाखौ ओंखाम दौनो थाखाय फिथाइबो होजायोमोन आरो दे राजा दे आखाया नांगौ जागोन दे इले बिदासो खोमा फलिक खिथाखौ दांखादों इले बिदा हमनाबो बुंनो रोंस्लाबाखैना इयो बिदा दोङो बिदा दे आरोबाव खनसे लायनाय बिबाया मा माखौ दांजोबनाय रोंस्लाबाखैलै फैसा दांबाय सेकेन्डआव दे आरो मोनसे दांबाव राजा दे आखाइजों दां आखाइयानो गोलै आगसिखि नङाबा आग्राखि मामा जागोन दे मालाय भागिनासो देरसिन बिमाइनिख्रुइ बिमाया दौनायावमान बिमाया दौग्रोनांगोन बिमाया दौग्रोनांगोन बिमाया दौथाराखैबा दे ओरैनो गुदुं ना मायो सोमब्रथार दे जेबो नङा दे जेबो नङा दे रिसिखौ फोनांबाय मन'नो रोंथ'वाखै जादो गोथाव ना खेबसेल' दे जायो जानाय जागोन दे
रोंद्रायाखै गोथाव नायसोदो मिनलायदो खामा खेबथाम जायाखै खेबनैल' जाबाय खामा खेबथाम दंनांगौ सासेयानो खोमा जोंहाना दुस्थ'थार बिफा इयो Giligan dia dia mainnya suka. Dede. ballo nagiरो Posong na ngayon to, posong baba doang to. Ini cepat lo kayu macam ni. Apa? Ni ni. Tahu ni, gerai di ni mah macam. Selada. Lại đứa biết mẹ tôi không bao giờ không bao giờ được bà phải khả được. Jadi kenapa? Bedugin ba? Ngasih ang kam doang gitu. Lalu bunda sini saya mau lekis ya. Iba kontap. Di. Gua sih. Sabai. Halo, masih. Di. Iya. Gua sih. Arif bar. Gua mana kan? Ketawa na sana. Ketawa. Jadi baru na ba mo ba ne grupo na? Tiga second na. Halo. जानिया बिगोजालै नै खासेया बिलाइलाङो नै खासेया सिख्लाथार नै एकदम रान्दिनिया अनलाइननि दैयो बुकिं खालामनासो मोनबोनाय गोजौआव खेबसेबामनि फैनाय
네 나오나? 네. 나이스들, 하? एक नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर Tata थांनोसै बाय बाय दे बाय बाय होनदो गोजा उन्दुनानै दद्र जाबाय जि गोजांबाय फिसालाया एबार बिजावजानि बाय बाय गोजांसोबाय बाय बाय जमानो थांनोसै गारियाव लोगोफोर बिजावजालि गोजा बेवाया लांनो फैदो बाय बाय